खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिटिसिआव रांनि गोहोजों जेबो खामानि जानाय नङा बुंदों प्रमद बर' आसाम बिधान सभा जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय माद्रासा बन्द खालामनाय बिल लाबोनायनि उनावनो सदनाव दुंहाव थासारि पबिन्द्र डेकाया एमएलए मासि नागारबाय दिनैनिफ्राय आसामनि 14 जिल्लायाव कभिड भेक्सिननि ड्राई रान गलाघाटआव कर'नानि गिख्रंथाव थासारि दानिया आबुं रादाब आध्यात्मिक साननाय हनायजों बिटिसिखौ खुंगोन सुबुंनि गोसोआव आध्यात्मिक साननाय हनाय थायोब्लासो गोग्गो खुंथाय होनो हायो बिटिसिआव रांनि गोहोजों जेबो खामानि सोलिनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिसिनि गोदान गाहाय प्रमद बर'खौ दिनै फुङाव आध्यात्मिक साननाय हनायनि थासारियाव नुनो मोननाय जादों मख'नो गोनांदि दिनै फुङावनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ नक्षत्र कृष्णगुरु सेवाश्रमाव दावबायहैयो आरो आध्यात्मिक गुरु प्रेमानन्द प्रभुखौ लोगो हमनानै आशीर्बाद एबा बोर सारस्रिनाय लाहैयो आध्यात्मिक गुरु प्रेमानन्द प्रभुखौ लोगो हमनायनि उनावनो बिटिसिखौ आध्यात्मिक साननाय हनायजों खुंगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों बेजों लोगोसेनो बिटिसिआव रांनि गोहोजों जेबो खामानि जानाय नङा होननानै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ निशाना खालामदों प्रमद बर'आ बबेखानि बड'लेण्डआव हिंसाखौ माब्लाबाबो जायगा होनाय जानाय नङा होननानैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दिनैनिफ्राय जागायबाय गोजां बोथोरनि आसाम बिधान सभा जथुमाया बिधान सभानि जथुमाया सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायदों दिनै फुंनि 9:30 रिंगानिफ्राय बिधान सभा जथुमानि गासैबो खामानिया जागायदों मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना भाइरासनि आथिखालनि थासारिखौ नोजोर होनानै देग्लायनि बिधान सभा जथुमाखौ सिगांफोरनिख्रुइ आलादायै खुंफुंनाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायनाय आसाम बिधान सभानि बाजेट जथुमाव बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै बाहायनाय बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल माद्रासा बन्द खालामनाय बायदि बायदि बिलखौ लाजेननानै गासै मोन 10 बिलफोरखौ लाबोनो हागौ बेजों लोगोसेनो आसाम पुलिसनि एसआइ रिक्रुटमेन्ट स्किम एबा एसआइ लुथिनाय जाथायनि सायावबो सावरायनो हागौ होननानै मिथिनो हानाय जादों मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय जागायनाय बिधान सभा जथुमानो सर्बानन्द सनवाल दैदेननाय जथायारि सोरखारनि जोबथा बिधान सभा जथुम गोजां बोथोरनि आसाम बिधान सभा जथुमा सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय बिधान सभा जथुमा जागायजेननाय सानखालिनो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम रिपिलिं बिल 2020 खौ सदनाव थिसनदों मख'नो गोनांदि आसाम रिपिलिं बिल 2020 नि जोहै आसामाव माद्रासा फरायसालिफोरखौ बन्द खालामनो बिथांखि लादों आसाम सोरखारा बबेखानि आसाम सोरखारा संस्कृत आरो माद्रासाखौ बन्द खालामनानै धोरोमारि सोलोंथाइ होनायखौ बन्द खालामनाय जासिगोन आरो फोजोबसिगोन होननानै सोलोंथाइ मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया सिगाङावनो फोसावनाय जादोंमोन ओरैहाय बे बिलखौ दिनै बिधान सभायाव थिसननाय लोगो लोगो हेंथा दोलो आरो एआइइउडिएफनि एमएलएफोरा खुद्रिदों आरो बे बिलनि हेंथायै सदनाव दुंहाव थासारि सोमजिहोदों बबेखानि आसाम सोरखारा संस्कृत आरो माद्रासाखौ बन्द खालामनानै धोरोमारि सोलोंथाइ होनायखौ बन्द खालामनाय जासिगोन आरो फोजोबसिगोन होननानै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगाङावनो फोसावनाय जादोंमोन ओरैहाय बे बिलखौ दिनै बिधान सभायाव थिसननाय लोगो लोगो हेंथा दोलो आरो एआइइउडिएफनि एमएलएफोरा खुद्रिदों आरो बिलनि हेंथायै सदनाव दुंहाव थासारि सोमजिहोदों बबेखानि बे बिलखौ गोख्रों हेंथा खालामनानै एआइइउडिएफनि सासे एमएलएआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला माद्रासाखौ बन्द खालामनो नाजानाया गावनि फिसाखौनो फोजोबस्रांनाय बायदि जादों बेजों लोगोसेनो आसाम रिपिलिं बिल 2020 नि मुंखौबो सोलायनानै आसाम मडार्नाइजिं बिल खालामनांगौमोन होननानैबो दाबि खालामदों एआइइउडिएफआ रिपर्टनि बादिब्ला आसाम नाङै बे समाव सेबानि सिङाव गं 198 गोजौ माद्रासा फरायसालिफोर दं आरो गंब्रै एराबिक कलेजफोरखौ लाफानानै गं 138 सेनियर माद्रासा आरो गं 230 प्रि सेनियर माद्रासा फरायसालिफोरजों लोगोसे गं 542 निबो बांसिन माद्रासाफोरा आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलनि सिङाव दं पाठासारकुसिनि एजिपि एमएलए पबिन्द्र डेकाया गावनि एमएलए मासिखौ नागारबाय
एजेपिनि मावफुं आफादगिरि मासि लाहैनायनि उनाव पबिन्द्र डेकाया एमएलए मासिखौ नागारबाय। मख'नो गोनांदि एजिपिनि एमएलए पबिन्द्र डेकाया दोलोनि मिरु दैदेनगिरिफोरनि सायाव खुद्रिना बावैसो सान सिगाङाव दोलो नागारना गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जा असम जातीय परिषद सुंद'यै एजेपिआव हाबैदों। गावनि एमएलए मासि नागारनायनि उनाव पबिन्द्र डेकाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि आं आंनि बिथांखिनि सायाव सोनारनानै एजिपि आरो एमएलए मासिखौ नागारदों। एजिपिआ बिजेपिजों ज' जानानै आसामनि रायजो राजाफोरखौ थगायगासिनो। एजिपिआ कानि हेंथा खालामनायनिफ्राय गोजानाव थाना जातीयतावादी आखुखौ नागारबाय। बबेखानि एजिपिआ बिजेपिनि डास्टबिन खालामजाबाय होन्नानैबो पबिन्द्र डेकाया बुंदों। भारत हादरावबो दिनैनिफ्राय जागायबाय कभिड-19 भेक्सिननि ड्राई रान एबा टिका थुनायनि प्रेक्टिस खालामनाय हाबाफारिया। आसामनि दरनै जिल्लायावबो बानजायनाय जादों बे ड्राई रान एबा प्रेक्टिस खालामनायखौ। बे दरनै जिल्लाया जादों नलबारि आरो सनितपुर जिल्ला। बेनि बागै मिरु सावस्रि मन्त्रालयनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला समबार आरो मंगलबार खालि साननैनि हाबाफारिजों आसामाव कभिड-19 भेक्सिननि प्रेक्टिस होनाया सोलिगोन। रिपर्ट बायदियै आसामनि अनगायैबो अन्ध्र प्रदेश, गुजरात आरो पान्जाबनि दरनै जिल्लायाव कभिड भेक्सिननि ड्राई रानखौ लानाय जागोन। बबेखानि बे ड्राई रानाव एबा प्रेक्टिस खालामनायाव जेबो रोखोमनि भेक्सिन बाहायनाय जानाय नङा। भेक्सिननि सोलाय क-विन एपनि जोहैसो राननाय आरो जोथोन लानाय जागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला कभिड-19 होबथाग्रा टिका थुनायखौ आबुङै मावफुंनायनि थाखाय 2360 सा सावस्रि मावफारियाफोरनो ट्रेनिं होनाय जाबाय। थांनाय माखासे साननिफ्रायनो गलाघाट जिल्लायाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गैया जादोंमोनब्लाबो बे समाव गिख्रंना थासारि जाफिनदों। लन्दनाव कर'नानि नैथि जोलैया गिख्रंथावै गाग्लोबनाया सोलिफुनाय समावनो लन्दननिफ्राय फैनाय सानै सुबुंनि देहायाव रबिबारखालि हराव कर'ना पजिटिभ मोननायनि उनावनो गलाघाटआव कर'नानि गिख्रंथाव थासारि सोमजिदों। बेनि बागै गलाघाट जिल्लानि सावस्रि बिफाननि DSO डक्टर दिलीप राजबंशीया सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला लन्दननिफ्राय गलाघाटआव थानाय बिफानि न'आव फैनाय जनेक अग्रवाला आरो बिनि बिसिनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। बे समाव जिल्ला सावस्रि बिफाना जनेक अग्रवालनि नखरनि गासैखौबो जरहाट मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि कभिड हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।